खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं सन्दना इस्लारि। गणेश काछारि आरो इमानुएल मोसाहारिया सासे जकारसो। जकारफोरनि बाथ्राखौ खोनासंनो आंहा सम गैया। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। तामुलपुर बियाबनि आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ दोलोनि खामानि मावगासिनो दङ आरो गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा तामुलपुर बियाबनि बिजाथि जलेन दैमारिखौ देरहाथारनांगौनि थाखाय मदद होबोगासिनो आरो दिनैनि बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो नुजाथि हैदों। नोंथांमोना खौराङाव नुनो मोनबायदि बिपिएफनि गणेश काछारिया इमानुएल मोसाहारिखौ 10 बोसोराव गासै मोननैल' खामानि मावदों आरो गणेश काछारि बिथाङा गावखौ 40निबो बांसिन खामानि मावदों होननानै फोरमायदोंमोन। नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गणेश काछारि बिथांमोननि सायाव बुङो दि बिथांमोनहा साफा साफा जकार आरो जकारफोरनि बाथ्राफोरखौ माथा मारिनो नाङा आरो जकारफोरनि बाथ्राखौ खोनासंनो आंहा सम गैया होननानै थोंजों फोरमायो। लोगोसे जिएसपिआ जुदि दोलो नागारो अब्लानिया बिटिआरआव इएमनिफ्रायबो बोख्लायनाय जागोन होननानै फोरमायो। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मोनथिनानै लानि। तामुलपुरनिफ्राय अनसुला बसुमतारिनि खौरां। एकदम निश्चित माने रायजोआ भट थुनो थाखाय माने रेडि जानानै दङ आरो मोनसे हिस्ट्रि जारिमिन खालामनाय खोथाखौ मानसिफ्रा बेबार बहुत गोसो होदों आरो आंबो जेरावखि थाङा जारिमिन लिरनो थाखाय तामुलपुरनि रायजो राजाखौ खावलायगासिनो दङ। बे बाराव जारिमिन लिरनांगौ। जारिमिना बेनो 1 लाखनिबो बारा भट लानानै जोंनि बे जि उपनिर्बाचन बे उपनिर्बाचनाव मोनबा जि कनस्टिटुएन्सि बेनिबो नाम्बार 1आव थानांगौ होननानै खावलायदों आरो रायजोआ एक्सेप्ट खालामदों। दलनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया फैगोन। गासैबो सैथो खारन जलेन दैमारिखौ गासैबो जोंनि माने दोलोनि हान्जाफ्रानो अनदों आरो गासैबो मिनिस्टार इनक्लुडिं सिएम आरो सिएम आरो इएम एमएलए गासैबो बिथांनि सायाव ब्लेसिं दङ। ओंखायनो गासैबाबो गावबा गावनि अननायखौ दिन्थिनो थाखाय तामुलपुर समस्तियाव फैगोन। बे गासिबो नंगौ आरोखि। बेसेबां भटआव देरहागोन सानदों नोंथाङा? 1,20,000 भट जलेन दैमारिया मोनगोन। आंनि केलकुलेसनाव बिनिफ्राय खम जानो हानाय नङा आरो। जेरावनाखि दा बिजेपिनिनो दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया दाबो देखाङाखै, बे बेलायाव नोंथाङा बे फेक्टर नङा खारन इमानुएल मोसाहारिया इन्डिभिजुवेल बेक्ति सासे आरो बिनि 15 बोसोरनि जि खामानि मावनायनि जारिमिन बे जारिमिना बिराद मिनिथावथाव। बिपिएफ दोलोनिनो सासे गावनिनो कलिगमोन गणेश कछारि। बे बिथाङा इमानुएल मोसाहारिया डिउरिं बिपिएफ थानाय समाव मोननैल' लामा खामानि मावदों होनदों आरो गाव 45टा माने नाम्बार अफ रड्स खामानि मावदों होनना बुंदों आरो बिराद जकारफोरनिसो बाथ्रा। खारन जोङो गभर्नमेन्ट सालायनायनि उनाव बिटिसि सालायखांनायनि उनाव आं पिडब्लिउडिनि एडभाइजारि हिसाबै आङो 86 नर्थ अफ नाम्बार लामा तामुलपुर साब डिभिजननि सिङाव गुडविल मिसननि खामानि मावगासिनो दङ। बेखायनो जकार बायदि खोथाफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव जा खोन्थादों आरो बेनि सायाव बुंनांगौबा जों मावनांगौ खामानिया जों मावनाय खामानिया बहुत गोबां। तामुलपुराव मेडिकेल कलेज लानानै मोननै माने जोंनि सरकारनि समावनो दिनै बाक्सा थांनाय माने हेडक्वार्टार मुसलपुर थांनाय लामाया मोननै रड जोंना जानो थांगासिनो दङ। जानो माने मोनसे स्टार्ट जाबाय, मोनसेया नभेम्बर मासाव स्टार्ट जागोन। बहुत बुरजा खोथा बुंनांगौ दङ। गतिके बे जकारफोरनि खोथाफोरखौ बहुत खोनासंनांगौ जेबो गैया। आङो बेफोर भाषाखौ माने बिराद रायलायनांगौ गैया। जिएसपि दोलोआ दिनैनि समाव बारदोंसो खारन दिनैनि समाजा मोनसे जौगाथाय मोनसे राजनितिक दलजों जौगानाय गावनि समस्तिखौ बा गावनि न'खरखौ गावनि ओनसोलखौ जौगानाय नायनो लुगैदों रायजो राजाफ्रा। गतिके जिएसपि दलनि जोनोमानो बर'जों जादोंमोन। दिनै बे खोथाखौ बयबो बावबाय। दिनै बिजेपिनि दैदेननाय आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा समाजखान्थिनि जि मोजां खामानि मावनायनि सिन्था खालामदों, रांखान्थियारि जौगानाय जि लाबोनो सिन्था खालामदों, बे सिन्थायाव गासिबो ज' जानानै दिनै जोङो मोनसे गोदान जारिमिन लिरनो थांगासिनो दङ फैगौ 4 बोसोराव आरोखि। जिएसपि जुदि बिजेपिखौ दैखांलायाब्ला जेरावनाखि नोंथांमोननि एलायन्स जिएसपिनिनो सासे माने दैदेनगिरिया माने दा मावफुं सोद्रोमा, बे बेलायाव नोंथांमोना माबा थिरांथा लागोन नामा? जिएसपिआ जेब्ला जोंजों सरकाराव जुदि थानाय नंलियाबा अब्ला बे खोथायाथ' स्वाभाबिक जे माने दोलनिफ्राय ओंखारलांखांनायनि उनाव जोंनिफ्राय इएम जानानै थानायनिबो जेबो राइट थानाय नङा। बेथ' माने गोरलै गथ'फ्राबो बे खोथाखौ मिन्थिखागौ आरो बे सैथोखाबो।